आसाम सरकारनिफ्राय 2024 मायथाइयाव ससियेल वेलफेयार बिफाननिफ्राय मोनफ्रोमबो बियाबाव मडेल अंगनबादि सेन्टार जोंनो हरनाय जादोंमोन आरो जोङो बेखौ दाब दाब जायगायाव जों सेंसन होनाय जादों आरो बियो दिनै फारियै गंसे गंसे लुखांनो हाबाय आरो बेखौ जोङो फारियै दा बेखेवनाय हाबाफारि लादों। दा जोङो फुंनि बाहागोआवनो गिबि सेन्टाराव निउ ददरा बेवहाय जोङो बेखेवनानै फैदों आरो जोङो बेवहाय दा निउ नबिनगर बेखौबो जोङो बेखेवबाय। गंनै जों दिनै बेखेवदों आरो मोजांथारै जिहेथुके आसाम सरकारा मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव थानाय जे मडेल अंगनबादि सेन्टारफोर दङ, बेवहाय गोदानै मडेल हिसाबै गायसननो थाखाय थिरांथा लानायजों लोगोसे जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय खाबु होदों। दा बिदिनो दिनै जाय थिकादार बिथांमोना बेखौ मावनो थाखाय मोनदोंमोन, बिथांमोना लुफुंनानै होबाय आरो जोङो फारियै जोङो डिपार्टमेन्टनि मानगोनां अफिसारफोरखौ लानानै दिनै बेखेवदों। आरोबाव रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादों। आं मिजिंथिदों बे मोनसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर जेरावहाय फैनानै फरायग्लांगोन, गेलेगोन, लोगोसेयै बिसोरनि मोजां जानायनि थाखाय सरकारा जे बेवहाय आदारफोर जगायगोन, बेनिफ्रायनो मोजाङै राननानै होनाय जागोन आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै सरकारखौ thanks होदों बेबायदि मोनसे मोजां खामानि मावनायनि थाखाय। आरो इयुनथाराव जिखिनि माखासे मावबावनांगौ दङ, अलरेडि बेबो 2025 मायथाइनि जेराव जेराव मावफुंनाय जागोन, जों अलरेडि साबमिट खालायबाय आरो बे खामायाबो जासिगोन। गथिखे रायजो राजाफोरजों लोगोसे बयखौबो आं खावलायदों जे जाहाथे बे मडेल अंगनबादि सेन्टारा दिनै बेखेवजानाय लोगो लोगोनो बे रायजो राजाफोरनि आखायाव बे थांबाय, सरकारनि सम्पथिबाबो बिथांमोननिनो सम्पथि जाबाय, जाहाथे मोजाङै बाहायो बेखौ आं बिथांमोननिसिम खावलायदों। आरो बिथांमोना दिनै बेखौ गाहामैनो गाहाम जोथोन लानानै फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै जाहाथे मोजाङैनो बेखौ जोथोन लानो हायो, बेनि थाखाय बिथांमोना दिनै दायथ' लाबाय। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आं thanks होदों। नोंथांनि बियाबाव दिनैसिमावहाय गंबेसे बेफोरबायदि मडेल अंगनबादिखौ लुफुंनाय जाखो? बेखौ जागायजेननायनिफ्राय लानानै गोबांथार जोङो बे गायसनबाय, गोबां नाम्बार जाबाय। दा मिजिंथिदों आरोबाव जिहेथुके दंबावोखाय बेनि गासै नाम्बारा आरो बांबावगोन, बेखौ जोङो उनाव फोरमायनानै होगोन।